इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरिज 2 करन्थियारि 15 बालाबनि 5 सिरियावहाय जोंखौ बुंदों ओ बिदा फंबाइफोर आंनि बुंनाया बेनो मानसिया संसारनि बे मोदोम आरो थैखौ लानानै इसोरनि रायजोनि बाहागो मोनफानाय नङा आरो थैग्राया थैरोङि जानो हाया होनना बुंदों। बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा दिनै जोंनो मा फोरमायनो इच्छा खालामदों। जों दिनै संसाराव थांनानै थानाय समाव मानसिया जोंनि देहाखौ लानानै जोंनि थैखौ लानानै जोङो गोथां जानायखाय जों दुगा जानो हागौ, नाथाय बे थै आरो जोंनि मोदोमखौ लानानै जों सोरगोनि रायजोआव हाबनो हाथारनाय नङा होनना बुंदों। जोङो बाहागो मोननाय नङा। बे सोरगो रायजोआव हाबनो थाखायब्ला जों मा जानांगोन? बे सोरगो रायजोआ जोंनि जोबरोङै जिउनिसो बियो रायजो होनना बुंदों। बेनिखायनो संसाराव थांनानै थानाय समाव जोंनि मोदोम आरो बे थैया थैनानै जोङो संसारावनो जोङो हायाव फबजागोन, नाथाय सोरगो रायजोआव हाबनोब्ला जोंनि जिउआसो जाय जोबरोङै जोंनि बे आत्मायासो। बेनिखायनो बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौ बुंनो जाहैबाय संसारनि बे मोदोम आरो थैखौ लानानै इसोरनि रायजोआव जों माब्लाबाबो हाबनो मोननाय नङा। बेनिखायनो जों दिनैहाय मोदोम हिसाबै जोङो सैनांब्लाबो आत्मिक हिसाबै जों जुदि गोजोननायखौ लुबैदोंब्ला इसोरनि बोसोन बायदि, इसोरनि बायख' बायदि, इसोरनि हुकुम बायदि नोङो गावनि जिउखौहाय सोलिनो नाजा। अब्लासो इसोरा जोंखौहाय अनखांगोन आरो मोदोम हिसाबै जों थैनानै थांनायनि उनावबो जोङो आत्मायाव जोंनि जिउआव सोरगो रायजोखौ मोननो हागोन होनना बुंदों। आरो थैग्राया थैरोङै जानो हाया होनना बुंदों। संसारनि मोदोमा, संसारनि थैया माब्लाबाबो थैरोङै जानाय नङा, नाथाय इसोरनि होनाय बे हांजों सुफुंनाय जिउआ माब्लाबाबो थैनो रोङा होनना बुंदों। बेनिखायनो बे सोरगो रायजोआव थांनोब्ला जोंनि संसारनि मोदोम आरो बे थैया थांनाय नङा, आरो बे मोदोम आरो थैया सोरगो रायजोआव हाबफानो हानाय नङा, आरो बेयाव बाहागो मोननाय नङा। मानोना बेयाव जिउनिसो रायजो, गोथां जिउनि रायजो, गोथार जिउनिसो बियो रायजो। बेनिखायनो जों दिनैहाय संसाराव थांनानै थानाय समावहाय जोंनि मोदोमखौ, जोंनि थैखौ लानानै दुगा खालामनायनिख्रुइ जोङो आत्मिक जिउनि थांनानै थानाय एबा गोथाङै थागोन, जाय जिउआ दिनै जोबरोङै जिउ सोरगो रायजोआव मोनगोन, बेखौसो जोङो फोथांनानै लाखिनो सेस्था खालामनांगौ। बेनिखायनो संसारनि गोबां दुखु दाहा, जारला जन्थ्रना, गासै पाप खामानिखौ जोङो गारजोबनानै सोरगो रायजोखौ मोननोब्ला, आत्मिक जिउनि गोजोननायखौ मोननोब्ला फोरबोनियाव था, इसोरनियाव था, नोङो बिनि हुकुम बायदि जिउखौहाय दैदेननो नाजा। अब्लासो जोङो संसारनि बे मोदोम आरो थैनि रायजोआव जोङो गोबां दुखु मोननांदोंब्लाबो, जों गोबां गाबनांदोंब्लाबो, जों गोबां सैनांदोंब्लाबो, जोङो जोंनि मोदोम हिसाबै थैनानै थांखांनायनि उनाव जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नैथि खेबनि थाखाय बै बुहुमाव गोथारफोरखौ लांनो फैगोन, बै समाव जोंबो बे गोथारनि रायजो सोरगो रायजोआव अब्लासो जोंबो थाहैनो मोनगोन। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।